खुलुमबाय लोगोफोर, नोंथाङा बर' इनसाइटखौ नायगासिनो दं। आसाम, बिटिआर आरो सा-सानजा ओनसोलनि मोनफ्रोमबो गिदिर खौरांफोरखौ गुसुं आरो गोरलै महराव नायगासिनो दं। फै जों दिनैनि गाहाय रादाबफोरखौ मिथिना लानि। सेथि खौराङावनो दङ एनआरआइनि बेंक लकारनिफ्राय 82 लाख रांनि सना गोमानायनि दायाव डिपुटि मेनेजारखौ हमबाय। मुम्बाइनि कान्दिवलीयाव मोनसे केसआ सोराङाव फैदों, जेराव गंसे प्राइभेट बेंकनि सासे एनआरआइ कास्टमारनि लकारनिफ्राय 81.8 लाख रांनि 610 ग्राम सनानि गहेनाफोरा गोमादों। पुलिसआ बे जाथायजों लोब्बा खालामनानै बेंकनि बारग' लेङाइ ब्रान्स मेनेजार कुलदीप सानीखौ हमदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला 72 बोसोर बैसोनि एनआरआइ कास्टमारआ थांनाय 2024 मायथाइनि मार्च दानाव बे सनानि गहेनाफोरखौ लकाराव जमा होदोंमोन। बोसोरनैसोनि उनाव जेब्ला बियो मुम्बाइआव फैफिनदोंमोन, अब्ला बियो लकारखौ लांदां नुदोंमोन। 12 आगस्तआव अजद होनायनि उनाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायदों। नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि दायनिगिरिनि बेंक एकाउन्टआव थांनाय 2 बोसोराव 9 कौटि रांसो लेनदेन खालामदों। बेफोराव गोबां सनानि बन्दक कम्पानिफोरजों लेनदेन दंमोन। पुलिसआ बेफोर कम्पानिफोरनिफ्राय मोन्नाय सावगारिनि गेजेरजों गहेनाफोरखौ सिनायथियो आरो गासै 610 ग्राम सनाफोरखौ बोखांनो हायो। पुलिसआ दा बे जाथायाव बेंकनि गुबुन सोरबा मावफारिया दं नामा बेखौ मिथिनो नाजागासिनो दं। दायनिगिरिनि हेंथायै दायगोनां फोथायनाय सिफायनायनि केस रेजिस्टार खालामनाय जादों। नैथि खौराङाव दङ गुजरातआव हमजानाय नंखाय सुबुंफोरनि मोनसे हानजाया गाब प्रिन्टारनि गेजेरजों 1.25 लाख रांनि नट प्रिन्ट खालामदों। पुलिसआ गुजरातनि मेहसाना जिल्लानि बिजापुराव नंखाय रां साफायनाय आरो फोसावग्रा मोनसे गेंखौ हमनो हादों। बे जाथाया सोराङाव फैयो जेब्ला एचडिएफसि बेंकनि केश डिप'जिट मेसिनआ गं 26 नंखाय 500 रांनि नट बोखांनो हायो। बेंकनि अजदनि उनाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायो आरो 4 दायनिगिरिफोरखौ खायो। नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि सासे दायनिगिरिया गुगोलनिफ्राय 500 रांनि नटनि डिजाइनखौ डाउनल'ड खालामदोंमोन आरो मोनसे गाब प्रिन्टारनि हेफाजाबजों 1.25 लाख रांसो बेसेननि नंखाय नट प्रिन्ट खालामदोंमोन। बिसोर बे नंखाय नटफोरखौ नंगुबै नटजों गलाय-गथाय खालामनानै गोसारहोनो नाजादोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला सन्देह गोनां सुबुंफोरा 30,000 रांनि नंखाय नटफोरखौ 7,000 राङाव फाननो नाजादोंमोन। पुलिसआ 4बो सन्देह गोनां सुबुंफोरखौ खाबाय आरो दा बे नेटवार्कआव साबेसे सुबुंफोरा लोब्बा दं आरो बेसेबां नंखाय नट बाजाराव गोसारदों बेखौ मिथिनो नाजागासिनो दं। थामथि खौराङाव दङ शिलंनि हिंसा। आसामनि बिबानगिरिफोरा गोजौ थाखोनि सावरायमेल खुंदों। शिलंआव बावैसो जानाय हिंसायारि जाथाय आरो जराबाताव जानाय हेंथा सोमावसारनायनि उनाव आसाम आरो मेघालयनि बिबानगिरिफोरा 22 आगस्त सनिबारखालि बुधबाराव मोनसे गोजौ थाखोनि सावरायमेल खुंदों। आसामनि सीमा रैखाथि आरो जौगाखां बिफाननि मन्थ्रि आरो मेघालयनि लेङाइ गिबि मन्थ्रि स्नेहा भालां धर बिथांमोनहा मोन्नैबो हादोरसानि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरजों बे थासारिनि सोमोन्दै सावरायो। बे जथुम्माया गोजोन लाबोफिन्नो आरो आसाम आरो मेघालयनि गेजेराव मानसिफोर आरो गारिफोरखौ थांलाय फैलाय खालामनो गोरलै खालामनायनि सायाव नोजोर होदों। 19 आगस्तआव शिलंआव केएसइउ गोसोम फिरफिला दिन्थिफुंनायनि समाव आसामनिफ्राय दावबायारिफोरखौ लांनाय गारिफोरखौ गाग्लोबनायनि उनाव दुंहाव थासारिया जादों। माखासे गारिफोरा खहा जादों आरो माखासे दावबायारिफोरा जखम जादों होनना खौरां मोन्नाय जायो। बे जाथायनि जाहोनाव जराबाताव मटर गारि खामानि मावग्राफोरा हेंथा होदोंमोन, जेराव मेघालय रेजिस्टार खालामनाय गारिफोरखौ रामाव हाबनो होबथानाय जादों। सोमावसारगिरिफोरा खहा जानाय गारिफोरनि थाखाय खहा सुफुंथाय आरो निमाहा बिनो खावलायदों। शिलं हिंसायारि जाथायजों लोब्बा थानाय केएसइउनि 3 गागि दैदेनगिरिफोरखौबो खानाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ धुबुरीयाव मोसौफोरखौ सिखाव फालांगि खालामनो नाजानाया फेलें। नावनिफ्राय बोखांनो हादों मा 40 मोसौफोर। धुबुरी जिल्लायाव पुलिसआ 22 आगस्त सनिबारखालि फुङाव मोसौ सिखाव फालांगि नाजानायखौ फेलें खालामो। पुलिसआ सालाकुरा पि.टि. 5 ओनसोलाव गंसे नावनिफ्राय 40 मोसौफोरखौ बोखांनो हायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दैमानि गेजेरजों मोसौफोरखौ लांनायनि खौरां मोन्नायनि उनाव धुबुरी सदर पुलिस थानानि हानजाया अफिसार इनचार्ज प्रीतम दासनि दैदेननायाव मोनसे अपारेशन जागायो। फुंनि 6:38 रिंगासोआव पुलिसआ सन्देह गोनां नावखौ होबथायो।
पुलिसखौ नुनाय लोगो लोगो सन्देह गोनां सिखावफोरा दैमा ओनसोलनि खाबु लानानै नाव आरो मोसौफोरखौ गारनानै खारखोमालाङो। पुलिसआ गासै 40 मोसौफोरखौ गावसोरनि आवथायाव लानानै सन्देह गोनां सुबुंफोरखौ नागिरनो जागायदों। बिथांमोनहा बेखौबो नायबिजिरगासिनो दं दि बे सिखाव फालांगिनि आन्दोआव सोर दं आरो बेयाव माबा मोनसे गिदिर नेटवर्क दं नामा। 5थि खौरांआव दङ एबसुनि मिशन हम रेस्किउ एन्ड रेस्ट'र केम्पेइनआ 8थि सानाव आबुं जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ मैया 8थि आरो जोबथा सानाव मिशन हम रेस्किउ एन्ड रेस्ट'र हाबाफारिखौ फोजोबबाय। केम्पेइननि जोबथा सानाव थांखि लानाय बायदियै एबसुआ दैबानाजों खहा जानाय नखरफोरनि गेजेराव गोनांथि जानाय मुवाफोरखौ रानना होयो। बे समाव नेपालिकुटि, माझगाव आरो खाथि-खालानि ओनसोलफोराव दैबानाजों भुगिनांनाय फरायसाफोरनो बिजाब, पेन्सिल, जिअ'मेट्रि बक्स आरो गुबुन सोलोंथायारि मुवा बेसादफोर होनाय जादों। एबसुआ बुंदों दि बे हाबाफारिनि थांखिया दैबानाजों नाख्रेबजानाय फरायसाफोरखौ गावसोरनि फरायनायखौ सोलिबाय थानायाव मदद खालामनाय आरो खैफोदनि उनाव बिसोरनि सोलोंथायखौ फिन लामाथिं लाबोफिननाय। 6थि खौरांआव दङ आइफननि इएमआइ दान्थे-बिदान्थेया गिख्रंथाव महर लायो। महाराष्ट्रआव एखे नखरनि 3 सोद्रोमानि जिउ खहा। महाराष्ट्रनि छत्रपति संभाजीनगराव आइफननि इएमआइखौ लानानै नखरनि नांज्लायनाया मोनसे दुखुनांथाव जाब्रबथायाव सोलायदों। बे जाथायाव सासे सेंग्रा आरो बिनि बिमा-बिफाजों लोगोसे एखे नखरनि 3 सोद्रोमानि जिउ खहा जायो। खौरां मोननाय बादिब्ला 18 बोसोर बैसोनि कुणालआ इएमआइआव गंसे आइफन बायदोंमोन, नाथाय किस्तिफोरखौ होनायाव जेंनाजों मोगा-मोगि जानांदोंमोन। बियो गावनि बिमा-बिफानिफ्राय इएमआइ होनो थाखाय रां बिदोंमोन, नाथाय रांखान्थियारि जेंनानि थाखाय बिसोर मदद खालामनो हायाखैमोन। बेनि थाखायनो बाथ्रा दान्थेलायनाय जायो। रागा जोंनानै कुणालआ काउडिया हाजोनि थोंगोर हाजोनि रुगुङाव थाङो आरो गावनि जिउखौ फोजोबनायनि हुमखि होनो हमो। पुलिस, बिनि बिमा-बिफा आरो जायगानि सुबुंफोरा 3 घन्टासो बिखौ बुजायनो नाजादोंमोन। बिखौ बासायनो नाजानाय समावनो बिफाया बिखौ हमनो नाजादोंमोन। कुणालआ बिफानि आखाइखौ हमदोंमोन, नाथाय सानैबो गावनि बेलेन्सखौ खोमानानै हाखराव गोग्लैयो। बे जाथायखौ नुनानै सोमोनांनानै कुणालनि बिमायाबो गाहायाव बाज्रुमदों होनना मिथिनो मोनो। बे दुखुनांथाव जाथायाव 3बो जिउ गोमायो। 7थि खौरांआव दङ आसामनिफ्राय मेघालयनो पेट्रल, डिजेल आरो एलपिजि जगायनायखौ बन्द खालामनाय जाबाय। आसाम आरो मेघालयनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिनायनि गेजेरावनो नर्थ इस्ट पेट्रलियाम मजदुर इउनियन (NEPMZ) आरो एनआरएल इउनिटआ आसामनिफ्राय मेघालयसिम पेट्रल, डिजेल आरो एलपिजि टेंकारनि थांलाय फैलायखौ बन्द खालामदों। इउनियनआ बुङो दि आसाम रेजिस्टार खालामनाय गारिफोर आरो सालायगिरिफोरनि रैखाथिनि थाखाय बे थिरांथाखौ लानाय जादों। आफादनि बादिब्ला मेघालयावबो पेट्रलियाम मुवाफोरनि ल'डिं आरो अनल'डखौ बन्द खालामनाय जादों। NEPMZ नि गाहाय नेहाथारि रमेन डेका बिथाङा बुङो दि पेट्रलियाम दिहुनथायफोरा जोबोद जोंब्लावग्रा जायो, बेनिखायनो गारि सालायगिरि आरो मुवा बेसादफोरनि रैखाथिखौ नोजोर होनानै बे थांखिखौ लानाय जादों। जेब्लासिम मेघालय सरकारा आसाम रेजिस्टार खालामजानाय गारिफोरनि रैखाथिखौ थि खालामनो थाखाय गोख्रों राहा लाया, अब्लासिम साप्लाइखौ जागायफिननाय जानाय नङा होननानै इउनियनआ रोखा खालामदों। बावैसो सिगां शिलंआव जानाय हिंसायारि जाथाय आरो आसाम गारिफोराव गाग्लोबनायनि अजद होनायनि उनाव राम, मेघालयनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिनायनि गेजेरावनो बे थिरांथाखौ लानाय जादों। गोबाव सम जगायनायाव हेंथा जानायनि जाहोनाव मेघालयआव थावनि उपलब्धताखौ गोहोम खोख्लैनो हागौ होननानै गिखांनाय फैदों। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। गोबां गोदानसिन आसाम आरो सा-सानजा खौरांफोरनि थाखाय बर' इनसाइटखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। उननि आपडेटआव लोगो हमगोन। गोजोन्थों।